थिंख्लां फिथाइ जायखौ खोनायोब्लानो नोंथांनि खुगायाव खदै बोहैयो जानांगौ। नाथाय गोबाङानो मिथियाबो जानांगौ जे थिंख्लां फिथाइया सुबुंनि देहानि थाखाय मोजां ना गाज्रि। थिंख्लां फिथाइया मानसिनि देहानि थाखाय थारैनो जोबोद मोजां। थिंख्लां फिथाइया मानसिनि थाखाय माबादि मोजां जानो हायो दानिया फै नोंथांमोना खोनासंदो। देहानि मोदोम बारायनाय, फेत्ला जानाय एबा मेजेम बारायनायखौ नोंथाङा थिंख्लां फिथाइ जानानै खमायनो हागोन। थिंख्लां फिथाइयाव हाइड्रक्सि सिट्रिक एसिड दङ, जायनाखि नोंथांनि देहायाव सोमजिनाय फेट्सफोरखौ लासै लासैनो खमायलांहोगोन। थिंख्लां फिथाइ जायोब्ला नोंथाङा गावनि लिरथाय बारायनायखौबो खमायनो हागोन एबा बेखौ जायोब्ला लिरथाय बांनाय नङा। गिलु-बालु केन्सार बेरामनिफ्राय बारग'नो थाखायबो थिंख्लां फिथाइया खोब मोजां। डायेबेटिसखौ काबु खालामनोबो थिंख्लां फिथाइया मोजांथार। थिंख्लां फिथाइयाव थानाय आयरन आरो पटासियामा देहानि ब्लाड प्रेसारखौबो काबुआव लाबोयो। गिख्रंथाव बिस गोनां देवखाखरनि अरनायाव थिंख्लां फिथाइया खामानि होयो। बिस गोनां देवखाखर अरनाय जायगायाव थिंख्लां फिथाइखौ सिफ्लेनानै फुननानै होयोब्लानो खामानि होगोन। जुदि नोंथाङा खामानि मावनायाव थाब मेङोब्ला एबा नोंथांनि इमिउनिटिया खमब्ला थिंख्लां फिथाइया नोंथांखौ हेफाजाब होगोन। थिंख्लां फिथाइया सान्दुं नांनायनिफ्रायबो नोंथांखौ रैखा खालामगोन। बेल' नङा, थिंख्लां फिथाइनि बिफांनि रोदा, दालाइ, बिलाइ गासैखौबो आयुर्वेदिकनि मुलि बाहायनाय जायो। बे फिथाइयाव भिटामिन बी मोननाय जायो, लोगोसे पटासियाम, मेग्नेसियाम, फस्फरास, आयरन, प्रटिन, कार्बहाइड्रेट, फाइबार, सुगार बायदि बायदि गोबां निउट्रियेन्ट्सफोर मोननो हानाय जायो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360